न'खरखौ नायनो होननानै थांदोंमोन दिनै बिनि साननाया जाफुङासै आद्रा जाबाय बिनि सिमाङा फैमाल जाबाय आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा थाखायनो थांदोंमोन बिमायाबो बेमारिनि थाखायनो बियो गथ' गथाय न'खरखौ नायनो होननानै थांदोंमोन दिनै बिनि साननाया जाफुङासै बे समाव थारैनो मोनसे दुखुनांथाव खौराङा बेनो जे आसामनि सानै बर' लाइमोना बे समाव केरेलायाव खामानि मावनो थांनानै जिउ खोमा जादों थामहिनबा स्टार जादों। गुबुन दुथांनि आखायाव सानै बर' सुबुङा जिउ खोमा जादों। थारैनो बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा। गुबुन जायगायाव गावनि न'खर सुंथानो थाखाय गावनि न'खरखौ फेहेरनो थाखाय न'खरनि बिसि फिसाखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैयो आरो बे समावनो गुबुन समाव जों नुनो मोनो खोनानो मोनो बे समाव गुबुन जायगायाव थांनानै गुबुनारिफोरजों स्टार जानाय बे समाव रादाबखौ जों मोनबाय थायो आरो थिग बेबायदिनो जादों आसामनि सानै जे बर' सुबुं महन्त स्वर्गियारि आरो दीपांकर बसुमतारी बे सानैखौ केरेलायाव खामानि मावनो थांनायाव बिथांखौ रुमावनो स्टारदों होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। धेमाजि दख'रानि सिङाव थानाय आदर्श बर' गामिनि महन्त स्वर्गियारिखौ बे समाव केरेलायाव गावनिनो थाफानाय बे दुथां सुबुङा जिउ फोजोबदों होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनखौ हरनि थामहिनबा दाख्लै थांनाय हरनि जे मोनाबिलि बे मोनाबिलि समाव कन्टेक्ट खालामनो थाखाय नाजादोंमोन नाथाय बिथांमोननि जे फन कला सुइच अफ जानायखौ मोनथिनो मोन्दोंमोन आरो बेखौ लानानैनो न'खरनि सुबुङा सन्देह जादोंमोन आरो गुबुन फारसेजों बिथांमोनजोंनो थाफाग्रा लोगोनाव कल खालामनायाव बिथांमोननिफ्राय मोनथिदों दे बिथांमोना बे समाव सोरबा दुथांफोरा बिथांमोनखौ जिउ फोजोबलांदों होननानै बे लोगोआ थाफानाय रुममेटआ बे समाव बुंहरनायखौ फोरमायदों। न'खरनि सुबुङा सन्देह खालामदों दे थाफानाय सुबुङानो बिथांमोनखौ जिउ फोजोबदों होननानै बे समाव सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों। बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे जाथायखौ लानानै नारसिननो थाखाय खावलायदों, दायनिगिरिखौ फासि होनो थाखाय खावलायदों, दायनिगिरिखौ हमनानै बे समाव जोबथेसालियाव लांनो थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायनायखौ नुनो मोन्दों। गुबुन जायगायाव बर' सुबुंजों लोगोसेनो गुबुन जायगायाव आसामनि थागिबिफोरा खामानि मावनो थांनानै जिउ खोमानाय बे खोमानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा आरो थिग बेबायदिनो जाफ्लेबादों आरोबाव नैबे समाव बर' सानै सुबुं महन्त स्वर्गियारि आरो दीपांकर बसुमतारीनि जे जिउ गोमानाय थामहिनबा बिथांमोनखौ जिउ फोजोबनाया मोनसे सोमोनां होदों। बे समाव न'खरनि जे सुबुंफोरा मा फोरमायदों बे समाव न'खरनि सुबुङा आरो बुंबावदों जे बिथांमोना महन्त स्वर्गियारिनि जे न'खर बे न'खरा फोरमायदों जे बिहा सानै उन्दै गथ'सा दङमोन आरो बे उन्दै गथ'साखौ मोजां सोलोंथाइ लाहोनो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय न'खरखौ सुंथानो थाखाय न'खरनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय केरेला फारसे गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थांदोंमोन नाथाय बे सिमाङा आद्रा थाबाय होननानै दुखु फोरमायनायखौ बे समाव नुनो मोन्दों आरो बिथां न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों जे दायनिगिरिखौ साजा होनांगौ आरो न'खरनि जे उन्दै थानाय जे उन्दै गथ'सा बे गथ'साफोरखौ बे समाव सोलोंथाइ लाहोनो थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामनायखौबो नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोना बे दुखुनांथाव रादाबखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोन होबाय। जोंनि खौरांगिरि बिथां बिमल बसुमतारीया बे जाथाय जानाय जायगासालियाव दंहैयो आरो बिथांमोननि हेफाजाबजों नैबे समाव दुखुथिया न'खरनि सुबुंफोरा मा बुंदों मा फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया होनि खामानि मावनो थांनायनि मोनसे जाथाय जासिदों दा जों आब्रुमि जानानै बेखौनो बुंनो सानोदि जोंनि आसामनिफ्राय बहुद बिदेगाव खामानि मावहैनो गोनां जायो। मानि थाखाय मावनो गोनां जायो गावनि न'खरनि थाखा फैसा बायदिसिना गथ' गथाय फरायहोनाय समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय गोजानाव थांनाय जायो। बेनिखायनो बेयाव थांनानै गोबां जोंनि आसामनि बर' सुबुंफ्रा बहुद घटना जाहैबाय। दिनै बे जोंनि महन्त स्वर्गियारिनि समावबो दिनै बेबायदिनो जाहैबाय खास्रि बिस्रियै बुथारहैजाबाय।
बेनिखायनो आं बिनि जानानै दिनै आब्रुनि जानानै जोंनि आसाम सरकारखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो गोख्रोङैनो खावलायनाय जायो बे दायनिगिरिफोरखौ बिथाङा सासन होनांगौ आरो फासि होजानायखौ जों लुबैयो बिनि दायनिगिरिफोरखौ नोंथांमोना माबाफोर सरकारनिफ्राय लुबैदों नामा जे बिथांमोननि न'खराथ' रावबो गैला फिसाला सासे आरो फिसाजो सासे थानानै बिनि अननानै आसाम सरकारा बिसोरखौ माबा मोनसे अनसुंथाइ होबा जों मोजां मोनगोन आरो बिसोरनि न'खरा गथ' गथायनि भबिसतनि थाखाय फरायफुदोंमोन गथ' फिसाजो उन्दैयाबो फरायफुदोंमोन दिनै बिसोरो आलाय सिलाय जाबाय बिसोरनि फरायनायनि थाखायनो थांदोंमोन बिमायाबो बेमारिनि थाखायनो बियो गथ' गथाय न'खरखौ नायनो होननानै थांदोंमोन दिनै बिनि साननाया जाफुङासै आद्रा जाबाय बिनि सिमाङा फैमाल जाबाय बिनिखायनो बिनि न'खरखौ माबा मोनसे अनसुंथाइ होबा जों जोबोद मोजां मोनगोन आरो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক